बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो भिडिअआ माबे टपिकनि सायावहाय जानो थांगासिनो दङ थ' नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों सावरायलांगोन थ' बिनि सिगां आङो एसे नोंथांमोननोहाय आङो आवगोलावबो दिन्थिदोंमोन माइ एसे गायदोंमोन आरोना थ' गोदान बोथोरनि बरा माइ थ' एसे दिन्थिनो लादों आङो एसे दिन्थिलांदिनि आरोना थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय ओरैबायदि माने मोजां जाबाय आरो नै जा बरिया नुयोलै बेबायदि बेलासि समावहाय माने नै थ' बिलाइयाबो बारायबोगौ माने बेबायदि बेरा लागायनाय जादों नेट आरो बिथिंजाय माइया दङ नै एकदम नै बेबायदि बरिया जाबोबाय आरो नै मोजां जानांगौ माथो ना थ' बिदिब्ला जोङो मेन टपिकआव थांदिनि मेन टपिकआहाय बेनो जाहैबाय बयबो नोंथांमोनाहाय मिथिनो मोनखादों बा नुनो मोनखादों टाइटेलावबो आङो होदों आरो थाम्बनेलावबो होखादों आरोना थ' जिथुनाखि पार्ट 2 गोदान मोनसे भाइरेल भिडिअ थ' सोरनि होननानै बुङोब्ला जोङो बयबो मिथिनो मोनखायो आब' खनजिता थ' बयबो सिनायनो मोनखायो पपुलार इउटुबानो जा रिल स्टारानो जा ना थ' गोबांथार भिडिअस फैबाय थाखायो थ' बयबो सिनायनो मोनो आरो मिथिनो मोनखायो दा जियानो हक आजिखालिथ' आरो माबा मुलि बेपारि माबा बेपारि ना थ' बायदिसिना गोबां रोखोमनि बिजनेस दङ दा बिथांमोनाबो बिजनेस खालामदों सोरबा सोरबा बायदिसिना कमेन्ट हरदों जाहैदों नङा होमबा थ' आं एसे क्लिप्सखौ होनानै होलांगोन दा मुलि फानग्रायाबो फानबाय हरग्राफोराथ' आरो कमेन्ट्सखौ हरखासिगोन नङा होमबा थ' दा सोरखौ दाय होबावनो आब' खनजिताखौसो दाय होबावनो ना सोरबा कमेन्ट्स हरग्राखौसो दाय होबावनो नङा होमबा दा जियानो हक जोङो भाइरेल जाबाय थानाय भिडिअ नुनो मोनखायो आब' खनजितानिखौहाय थ' बेखायनो गोबांफोरा बेबायदि भाइरेल जाबाय थानायनि थाखायबो खायफाया एदाव हरनोबो हागौ नङा होमबा इन्टारेस्टिं थ' माथो बुंबावनो आरो दालाय ना थ' मोजां मोनो मानसिफ्रा बेखायनो बेबायदि हरो आरो आङो दा एसे क्लिप्सखौ होनानै होलांगोन थ' आङो बांद्राय बुंनो सानाखै खनजितानि सायावहाय मायाव थायो मायाव मायो जों मिथिया जायखिजाया आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना थ' एसे क्लिप्सखौ होलांदिनि गोलाव खालामा आङो क्लिप्सखौ होनानै भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय गोजोन्थों बाबाय आङो मुलि फानो नंगौ नाथाय बे गुन्दाफोरा सैमाफोरा आंनावहाय जा मुलि फन खालामनानै अर्डार खालाम हरगासिनो दङ बेबायदि मुलिखौ आङो फानो होननानै आं माब्लाबा नोंसिनि गेजेरावहाय भिडिअ होफेरदों नामा आंखौ बेबायदि भाइरेल जानायखाय आंखौ मान सनमान गैला जेबो बिदा फंबाय गैला जाथि बंस गैला होननानै सानो नामा आंहा जेबो गोसो गाज्रि गैया हिसाबै आंनाव रेस्ट गैयै फना फैयो आङो बेस्थ' जानाय समाव आङो मबाइलखौहाय खाथियाव लानानै आंनाव फन फैनायफोरखौ आङो लाउड स्पिकार होनानै रिसिभ खालामनानै रायलायो बे समाव बिसोरो ओरैबायदि सोंहरो आरोना आंखौहाय बाजै बा आब' देरनायनि मुलि मोनगोन नामा होननानै नोंसोरखौ साफा डिटेल्स बरनजोबनानै नाम्बार साम्बार गासिबो फेसबुकाव होनानै होगोन आं